back to my another video. नोंथांमोन साफ्रोमखौबो आं गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय। So आं नै दायो किचेनाव दङ ओमफ्राय आङो दिनैहाय मा होनो संनायनि भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि थाखाय। So आङो मा होनो थास' आइथिंजों ना गोरानजों संनानै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो। So नोंथांमोना नायलांदो आं माबायदि सङो थास' आइथिंजों ना गोरानजों बेखौ। So let's get started. आं बेखौ लोंना लाग्रोनि आमुल कुल। Cheers. गरमाव खालामनोसै ओमफ्राय नै आंना दायो गासिबो रेडि जाखाबाय। स' नोंथांमोना आं देखायनो र' मा होनो जोङो बाजाराव दहाय बायनानै लायदों आरोना ओमफ्रायो सायखानायनिखामोन बेखायनो बेखौनो सायखानायखायनो बेखौ लाबोबाय। ओमफ्राय नै जोंना बेयावहाय जोङो ना गोरान जोङो मिक्स खालामगोन बेयाव होदेरगोन ना गोरानजों संगोन जोङो ओमफ्राय माखासे इनग्रेडियेन्ट्सफोर नांगौ जानायफोरखौ नै आं बेयाव रेडि खालामना लाजोबखाबाय। बानलुखौबो आङो देनानै लाबाय नै ओमफ्रायो सामब्राम संख्रि ओमफ्राय जिरा ओमफ्राय बे हालदै ओमफ्राय सामब्राम गुफुर एसे होनोसै आङो बानलुखौ आङो एसे गोबाङैनो होबाय मानो होनबा थास' नालाय बोरैबाला मानो। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबायदि सङो। आं दायो खानायखौ खाना लाग्रोनोसै संनायनि सिगां नै दायो रेडिखासै संनोहाय ओमफ्राय खानायखौबो खाना लाखाबाय ओमफ्राय दायो संनोसै आरोना। स' नोंथांमोना नायलांदो। सारायखौ जानना लाग्रोनोसै आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि नामा निलिखा नार्जारि। Wait a minute. Who are you? जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब शेयार खालामनानै होनो बावनाङा आंनि चेनेलखौ। आरो दायो नै नोंथांमोना देखायसिगोन आं माबायदि सङो नायलांबाय थागोन नोंथांमोना। स' आङो थाव आरि दुंखाबाय दा आं बेयाव दायो थाव होनोसै र' आं नोंथांमोना आं खाथियाव लाबोनानै देखायनो। नै आं दायो थाव होना लानोसै साराया दुंखाबाय। नै आं दायो सामब्रामखौ होना लाखानोसै थावा दुंखाबाय नालाय। दायो आं ना गोरानखौ एवना लानोसै एसे। ना गोरानाबो दहाय बायना लाबोनाय 50 रुपिसनि। बेखौ एसे एवना लानोसै। संख्रि होना लाखानोसै आङो एसे। आं दायो बेखौ खोबना होग्रोनोसै। बेखौ खोबना होबाय दसे ओमफ्राय दसे थानानै दा एरफिनसै आरोना। आं दानो एरना होफिनसै एसे। एसे आराम एवना लाखानोसै। आं बेयाव दायो हालदै एसे होना लाखानोसै। आं हारसिं हमदों नालाय मबाइलखौबो ओमफ्राय एसे मावनो हागौनो नोंथांमोना जेबो साननाङा अननानै। दायो बेखौ खोबना होफिनबावनोसै दसे। आङो बेखौ एरना होनोसै।
नाखौ ओमफ्राय आं दायो बेयाव बानलु दहायनि देना लानायखौ बेयाव होना लानोसै आरोना जिराखौबो एसे होना लाखानो टेस्टआ एसे मोजां गोथावसिन जानायनि सिगांनो एसे होना लाखानांगौ एवनाय समावनो ओमफ्रायो दा एसे माबायावहाय दै होनायनि उनावहाय एसे गोदौ होनानै एसे होबावनोसै आरोना होमबा टेस्टआ गोथावसिन जायो दायो एरना होफिनबावनोसै ओमफ्राय दायो माबाया होजासिगोन आरो थास' आथिङा होनोसै आङो थास' आथिंखौ दायो थालिर जानोसै गरमाव थालिर जानो लुगैसै आंखौ नै आंना ओंख्रिया ओंख्रिखौ दायो एरना होफिनसै आं एसे हाबनानै आं बेखौ दसे एवख्रबबावनोसै मोजां एवख्रबनानै लानांगौ आंबो फार्स्ट टाइमखा संनाया संफेराखैमोन अब्लाबो ट्राइ खालामबाय माबायदि जायो नायनोसै एरना होबोनोसै नोंथांमोना आं सि सोमनानै दोननोसै आंना सिया जा गोबाव सुनांगौ जाबाय आरोना दाख्लैनिफ्रायनो सप्तासेसो अखा हाबाय थानाया ओमफ्राय अखा हायै हायै नै सान्दुङानो दुङा जाबाय थादों ओमफ्राय दिनै एसे दुंबाय आरोना ओमफ्रायखायनो आङो जि माखासे जि सुनांगौ दं नालाय जा गोबांसैमोन जि सुनांगौ ओमफ्राय आं मैया माखासे सुबाय ओमफ्राय दिनै दायो आं जि सुनांगौ दङ माखासे एसे दंबावो ओमफ्राय बेखौ आङो गांनै गांथाम दंबावो आरो गस्ला आरि बेखौ आङो सुनोसै दायो ओमफ्राय आं नोंथांमोनहा देखायगोन आं जि सुनायफोरखौ आरो जा गोबां जि लानांगौ दं सुनांगौ जियानो आयौ गोलोम बोथोराव जि सुनाङो मानो एसेबां माबा जायोथाय सानसे गानबाथायखौ रिपिट खालामफिननो बायो आङो ओमफ्राय ओरैबायदि गोलोम बोथोरावबाथाय सोलाय गानबाय थानांगौ जायो ओमफ्राय जा बुरजा जानोसै सिया नायद' जिखौ सोमनानै दै होनोसै आं नै आङो दैखौहाय बेयाव रेडि खालामना लाखाबाय आं बेयावनो जिखौ सोमनोसै आरोना जाफोनोसै आं बेयाव नै
आरो मियां जा बुरजा सुबाय आरो माबाफोरखौहाय कुर्ता हारिफोरखौ प्लाज' कुर्ता हारिफोरखौ सुजोब्बाय आं मियाहाय मानो होनबा कुर्ता प्लाज'फोरखौ सानफ्रोमबो दैलि गानबाय थानांगौ जायो नालाय जोंना स्कुलाव ओमफ्राय ओंखायनो आं मिया बेफोरखौ सुखाना लाजोबखाबाय ओमफ्राय बेवहाय माखासे बिसना सादोरफोर दङ ओमफ्राय स्कार्फफोर दङ ओमफ्राय बिदिनो माबा हस्टेलाव गानलाबायना थाग्राफोर दङ गाननांगौ गाननायाव गाननांगौ सानफ्रोमबो सोलाय सोलाय ओमफ्राय सुनोसो जालायनोसै ओरैबायदि नैबे जिया जोंनि आइ दानायमोन आरोना सिगांहाय बिराद गोबावसै बे बिसना सादोरा सिमा आरो सिगांनो दायोमोन सिगां जोंनि आइया जि दायोमोन बिरादनो ओमफ्राय दायो दाला आरोना सिगां दायोमोन नै हस्टेलनि गार्डेना बिबारा एखे गोजा बेबो दासो एसे थांहांदों नै माला बारगोन मोजां मोनो आङो बेखौ बिबार बारबा मोजां जायो बेयो गलाप बिबार दाख्लैसो गायनाय बेखौ बेफोरबो बिबार बारबासो मोजां नुसिगोन सिखौ सोमनानै फैबाय आं दायो ओंख्रिखौ नायनोसै र' सल'फ्रा आंनि दायो ओंख्रिखौ नायनोसै माबायदि जानानै दं नै एसे रुइखाबाय आं बेयाव सामब्राम गुफुरफोरखौबो होना लाखाजोबनोसै जिराखौबो दहाय एसेल' होदोंमोन आरो होबावगोन खोबना होफिनबाय दायो दसे थाबावथोंसै सल'फोरा एसे टेस्ट खालामनायनि दे माबायदि जाखो आंनि संनाया जाबायानो एसे गाज्रिद्रायबो नङा माबायदि मोनाखो गोथाव मोनांखाबाय दा गोथाव मोनांगा जानो लुबैनाय दिनैसो फार्स्ट टाइम संदों आङो आंखौ लाफायालाय जायो खेबसे बोयो दाख्लैबो आं सानफ्रोमबो बेरेन्स उन्दुनानै थायोना डेस्कनि गाहायावहाय बेन्स गोथाव जाबाय मिस गोथाव जाबाय दा मोनांनायानो गोथाव मोनांनाया गोथाव लाखायोब्रा बानलुआ एसे गोसा जाबाय ओमफ्राय एसे बानलु गोसा नांखाबाय एसे ने आं देयोना देनायखाय माबादों आं नोंथांमोना देखायनो लोगोफोर फाइनालि आंनि ओंख्रिया जाबायानो ओमफ्रायो आं दायो बेखौ संख्रिबो आराम नांखाबाय नालाय दायो जाखाबाय स' आंना संनाया बिदिनोसै गोथावालाय गोथाव जाबाय गावनि संनायखौ बाख्नायाबालाय दायो बेखौ खोबनोसै सल'फोरा नै आं दायो जिखौ सुनानै लानोसै दहायनि सोमनाय जिखौ दायो आङो नै आङो बेखौबो दायो नांगौ जाबाय मोननै बेयाव बाल्थिं दङ नै आं बेयाव दायो दै नाजावना लानोसै वाशिं मेचिनबो गैजाया जि सुनोबो दाबो हाया नै आं लोगोफोर
जा गोबाव नांबाय आरो बेखौ सुबावनांगौसो लोगोफोर नै आङो दायो बेखौ खन'ट जोबनो हाबाय एसे दायो सुनोबा नांगौसै आरोना सिं साजोब्बाय मेंलायलायबाय जि सुनाया सोर सोर जि सुनो मोजां मोनो आरो सोर सोर जि सुनो मोजां मोना आंनो कमेन्टआव हर दे आंनाथ' जि साजोबलायबाय नै 2,000 years later. लोगोफोर फाइनालि आङो दायो नै जिखौ सुखांबाय आया जिं साजोबलायबाय आं सिङानो साजोबलायबाय आंना बोरैबा मोनलायबाय आरोहाय मेंग्लिलायबाय ओमफ्राय नै दायो आङो जिखौ सुखांजोब्बाय सुखांजोबनानै दं बाल्थिंसे जाखाबाय दिनै खमबावसो मैया जा बुरजा सुदों आङो सप्तासे बारानि गस्ला गानबाय थानाय जि जा गोबां जाखाबायमोन दायो आं बेखौ लामनानै लानोसै नोंथांमोनखौ दा ओंखाम जानायाव लोगो मोनसिगोन नोंथांमोना थाथ'दो नै दायो आङो जिबो सुखांबाय ओंख्रिखौ संखांजोबनानै ओमफ्राय दायो नै जानोसै ओंखामखौ नै आंनि ओंख्रिया जा गोसा बानलु गोसा जानो हाला माहाय आलु हैखो बिखा बिख्लो गोदोना खोमा गुस्थि आलु बिबाय आंना आलु खादों आलु खादों आलु खादों लोगोफोर दायो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आं बेयावनो फोजोबसिगोन नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला प्लिज share and like share subscribe and It's time to stop! It's time to stop, okay? No more! comment down below bye bye and see you in the next video